고래노 돼. 고래노가 CC 카메라 라가이 가거나. 자들. 조용히 자들. 무서워. लोगोफोर जोङो दा थंला थांनो ओंखारलायबाय थांलाय फैलायानो जोबनाय नङा जोंना क'क्राझार टु थंला टु क'क्राझार आरोना थ' जि थांनो नागिराखैमोन जोङो ओमफ्राय बा थांनांसिगोन आरोना खामानि दङ एसे इम्परटेन्ट खामानि आरोना बेनिखायनो जोङो थांनांसिगोन दिनै बा दिनै जोङो थांगोन आयानजों आंजोंल' बेबो ट्रेनजों जों सानैल' थफ्ला रेडिजों लानानै आरो ओमफ्राय आं सानदों थ' दिनै सानैल' नालाय एसे बोरैबाबो मोनदों बाट उफाय गैया दिनै थांनांगोन आयन बिफाया दिनै सोलाबनाय नङा बेनिखायनो उनावहाय थांसिगोन आरोना साननैनि उनाव थ' जायगा सिट मोनबानो जेबो नंला ओमफ्राय आं दिनै उन्दुनो मोननाय रेस्ट मोननाय नंला आरोना मेगन नोजोर होबाय थानांगोन आंनि बेग आयान बेफोरखौ गासिबो ओमफ्राय बेनिखायनो एसेबो दोरोदनो हानाय नङा आङो दिनै थ' मोजां जायगायावनो सहैबा हांगौ जिरायनो मोजां जायगायावनो मानसिफोर खाथि खालानिया बो मोजां जाबा हांगौ आरोना माखासे एखमबा टाइमावहाय ओरैबायदि गाज्रि जेनेबा माबानाय जायो सिटफ्राबो ओमफ्राय बेनिखायनो आसा खालामो मोजाङैनो मोजां सहैथोंसै आरो जोङो क'क्राझारनिफ्राय टंलासिम थ' जों दा स्टेसनाव थांनो ओंखारबाय मोनसे दखानाव हाबदों दा थांनोसै जोङो स्टेसनावहाय फैबाय थोगोन ना माने बेग लायदोंमोन आरो आंना बेगा जायगा थोआखैमोन आंबो दख'ना सेलार जाबाय नालाय दख'नाखौ मोनसे जायगायावनो सोनानै लांनो बेनिखायनो दा बेग लायब्रबबाय थांनोसै जों आयनजों आंजोंल' थांगोन दिनै आं क'क्राझाराव थांनोसै हारसिं थानो मोननायखाय खुसि जादों आंथ' फैनाय जानाय नंला बारा फैगौ बोसोरनिफ्राय मानो होनबा जोंहा आयाना स्कुल हाबनोसै हारसिं बियो गनाय नङा दे गनाय नङा CC केमेरा लागायखागोन आङो मानसिनावनो लागायखागोन आङो खर'आवनो लागायगोन आङो जायखियानो जादिया जोङो थांनोसै दिनै थांग्रोनोसै दा दसे उनावहाय भिडिअखौ लाफिनसै आरोना साख्रिनि एप्लाइ खालामग्राफोरा बिराद हनै मानसिफ्रा ओरैबायदि भिर IPO खौनो सालानखौनो मोनलायलाया थ' नैबे जाहैबाय डेली मार्केट बेजोंनो जोङो थांनोसै बैथिंजाय बिराद भिर जों दा स्टेसनाव दङ ट्रेन नेगासिनो 5 मिनिटनि उनाव सफैसिगोन ट्रेना हाखु दाखुजोंनो जेबो जाग्रा लानो मोनासै मा गावनावसो आयना गावखौ खेबनानै ट्रेना फैगासिनो दाउले पकेराग्राम बारबाय र' बाबा दोनथा आयन दुस्थ' खालामनाङा दे बाबा दे ट्रेनाव गाखोबाय आयनजों आंजों ट्रेनाव दे ट्रेनाव गाखोबाय जोङो मानो बिदि जाखो जेने तेने बारा गोबाव लाखियाना ओरैनो बेखौनो 2 मिनिटल'सो लाखियो बिनिखायनो जेने तेने बिफाया सामानखौ दोननानै थांबाय आरोना ओमफ्राय बे जेला ओंखारो होमबा खारबावबायमोन ट्रेना थ' सफैबाय जोङो मोजाङै मोजां गावनि सिटआव आयना मोजां मोनदों मोजां मोनाखैदां मोजां मोनाखैना नों इस आयानि लोगो फैदों नै बै खाथिनि आया नोंनि लोगो बेयो इस नों मोजां मोनदों फैनायखाय मारै थिनो हरो बिमाफोरा फैबाबो गैयाबाबो नागिरफैया नै सोरबा लानानै थांबा मा जानांगौ जाखो सानैजोंसो जोनोम लोगो जाबाय देखो ट्रेन इधर भी ट्रेन उधर भी रुको रुको आं होगोन जादो जोंनि जादो मा जानो जादो मा जानोसै नास्ता नायनि माथाय kacori gudu-gudu paket nggak mau kusa kusa
orangnya sopir आंनि थफ्लाखौ नायनो हागोन बेसेबां बुरजा आरो सिङाव दंबावो ट्रलि नैबे बेगावहाय दख'ना जाब आरोना आयानानि दसे उन्दुलायलांबाय सिबाय मेंबायबो ओमफ्राय थान्दा गुसु एसियावमोन नालाय बेनिखायनो आंखौ लांफैग्राफ्रा नै मेरला मेरलाथार थफ्लाया नै बिराद बुरजाथार ओरैबायदि लास्टावसोमोन जोंनि दाब्बाया ओमफ्रायहाय लोगोखौनो मोनासै आंसो गारहर गारख्लायबाय आयौ बायगा मासिबां सफैबाय लोगोफोर आरो मा ब्लग खालामबावनो ब्लगखौ आङो बेयावनो फोजोबसैलाय खावब्ला सिबलायनाय जेबो नुवा मोखाङा बेयावनो आङो फोजोबसै ब्लगखौहाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ गोदान भिडिअजों लोगो मोनगोन दा आङो न'आव मोनखाथारनोसै बेनिखायनो ब्लगखौ आं बेयाव फोजोबसै आरो बाय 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 बाय